अनजालिथौ दोनखारलांदिनि रावबो नुस'यैयाव। आरो जाय हौवाया बे हिन्जावखौ लानानै खारदों बिथांहाबो खर' गैया नामा? सासे गथ' गोनांखा हिन्जावखौ नायगिरि लोगो नोंथांमोन, फलोवार्स लोगो नोंथांमोना बे भिडिअखौ ओरैबायदि हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथांमोननि शेयार खालामनाया गुबुन सासेनि मदद जायो। जोंनि बर' हारिनि गेजेराव, बर' समाजनि गेजेराव खारनाया मोनसे बादायलायनाय कम्पिटिशनफोर बायदिसो जालांनो हमगासिनो दङ। थिग बेबायदिनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय 1 नं साबखाथा गामिनि मनजिल नार्जारिनि बिसि जुलि नार्जारिया नैबे स्क्रिनाव होनाया गुबुन सासे हौवाजों खारनानै दं होननानै मिथिनो मोनदों। आंनो खिन्थाहरनाय बायदिब्ला बिथांहा हौवासा गथ' सासे दङ 10 बोसोर बैसोनि। नोंथांमोना बिसोर सानैखौ नुसनबायदोंब्ला, नुयोब्ला स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव फन हरनानै नोंथांमोना मदद खालामनो हागोन, खिथाहरनो हागोन। आरो जाय लानानै खारदों, जुदि नोंथाङा सेंग्राब्ला, नोंहा सिख्लायानो जोब्बाय नामा? जाम्बा, मुरखु, खर'आव जुजाय गोनां, थख्रा खालि, गुबुननि न'खरखौ सिफायनानै मा मोननो नोङो? बेहा गथ' गथाय दंखायो होननानै जुदि नोङो मिथिनानैबो बेखौ बेफोरबायदि लानानै खारदोंब्ला नोंहाबो दाय दं, मिथिबायना? जायनाखि नैबे हौवाया लानानै खारदों बिथाङा जुदि सेंग्राब्ला, सेंग्रानि सेरेरेट नों, खर'आव जुजाय गोनां, गोबोरखि मेलेम, लाजिनांगौब्रा। नोंहा सिख्लायानो जोबदों नामा बुरै हिन्जावखौ हाबा लानानै खारनो? लाजिनो सोलोंब्रा एसे। सेंग्राफोरनिबो मान सन्मान थाङो, हारिनिबो मान सन्मान थाङो बहाय, मिथिबायना? नोंसिनि बेफोरबायदि मोजां मोननायखौ मोजां मोननाय होनना बुङा, बेखौ बुङो न'खर सिफायनाय, मिथिबाय? खर'आव गोबोरखि गोनां। दा नोंहा जुदि मानसिनि गोसो दङब्ला, सोरखौबा अननो हानाय गोसो दङब्ला नों खेबसे साननानै नाय। बे गथ'हा दासो देरफुनाय, बिनि इयुना मा जागोन? जेरै बुङो बिमा गैयाब्ला मावरिया होननानै, अब्ला बे बिमा गोथाङै थासेयावबो मावरिया जानानै थानोसै। जाम्बा, बुरबक, खर'आव गोबोरखि गोनां। लोगोफोर, आं बांद्राय बुंनो हास्थायलिया, नोंथांमोना भिडिअखौल' शेयार खालामना होदो। अननानै प्लिज सापर्ट खालाम जाहाथे नोंथांमोननि शेयारजों बिथाङा गावनि बिसिखौ मोनफिननो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, बाय।